Holy moly guys, gibi one ini PD Borblog. Jasi ro. Fake. Deh. कोई बात नहीं हम तो चूते हैं दोबारा ट्राई करेंगे To hello लोगोफोर गिबि अननि बे PD बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोन साबोनखौ बरनाय थाबाय खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव दा आं भिडिअ नोंथांमोननो लागै लाबोनाय जागोन बेनो जाहैबाय आंनि फंबाया दिनै मोनाव माने बियो शिबसागराव थाबायहैगोन गावसोरनि स्कुला माने बिसिनि स्कुलाव माने थाबायनो हांगोन बेयाव बिथाङा हांगोन आरो बिथाङानो बे शिबसागराव थानानै बिदि शिबसागरनि जितु जायगाफोरखौ बिथाङानो खिथिगोन आरोना आं थांनाय जानाय नङा नाथाय आंनि फंबाया बे मबाइलखौ आंनिखौ लाना थांगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार गासैखौबो माने खालामनानै होबानो जाबाय आरोना जेब्ला आं नोंथांमोननि लागै बिदि गोदान भिडिअखौ लाबोगोन अब्ला नोंथांमोननि सायाव थांनानै माने नोंथांमोननियाव नटिफिकेसन नुजाहैनाय बायदि आरोना स' भिडिअ होनबा जों जागायसै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना दे आरो भिडिअखौ माने जोबजासिम नायबानो जाबाय आरोना ओरैनो आद्रा बिद्रा नायनानै दोना आरोना जोङो दायो शिबसागराव थांगोन नै इसोर गासैबो लोगोफोर नै इसोरो नै मास्टार भिडिअ खालामगासिनो नै Lungdong, hai ada. Dustu binaya, गास जोङो नै थांगासिनो नै नायनो हागोन नोंथांमोना बासाव एसे दन जदों थ' हेल' गाइस जोङो बेयाव दसे सम थाथ'दों दायो नै डिप'आव दोङो जोङो थ' बेयो लोगो नै आंनि जोङो बे दसे थाथ'दों रेस्ट लादों आरोना नै जोङो दायो बासाव गाखोबाय गाखोबाय नोंथां थ' हेल' गाइस दायो जोङो भुमुरागुरि दलं मोनबाय रंजामोनना नायनो हागोन भुमुरागुरि दलं गाइस जोङो दायो बेयाव जिरायनो थाखाय साहा लोंनो थाखाय दसे थाथ'बाय बास स्टेन्डआव ओमफ्राय बे मा जायगा हटेल आरोना जायखिजाया जायगाफोरखौ मिथिथ'ला नायनो थ' नै जोङो ओइ मा होनगोन बेखौ मेथाइ आरोना जादों बिथांमोना जाखांबाय नै जानानै जिरायदों अलरेडि मोनफैबाय मोनफैनायाथ' हटेलाव हाबनो नामायदों हटेल मोनाखै नामायगासिनो